So welcome back to our girl lesson लोगोफोर. So दिनै जोङो 6.3 नि 10 नाम्बारनिफ्राय सावरायगोन. So नोंथांमोना प्रिभियास क्लासफोरखौ नायाखैब्ला नायनानै लाबानो जाबाय. So बेवहाय जोङो 10 नाम्बाराव कुइसनखौ आं नोंथांमोननो बेवहाय दिन्थिना होनाय जाबाय. नैबे मा होनदों CD आरो GH फारियै एंगल ACB आरो एंगल EGF नि समान दानखावग्रा बाइसेक्टर आरोना बेखौ बाइसेक्टर होनना बुङो. जेराव D आरो H आ ट्रायंगल ABC आरो ट्रायंगल EFG नि फारियै AB आरो FE नि आखान्थियाव थायो. दा जुदि ट्रायंगल ABC महरसे ट्रायंगल FEG दिन्थिदि CD by GH AC by FG ओमफ्राय एंगल ट्रायंगल ADCB महरसे ट्रायंगल HGE ट्रायंगल DCA महरसे ट्रायंगल HGF. So आं डायग्राम आखिनानै नोंथांमोननो खालामना होनोसै लोगोफोर. So आं बेनि डायग्रामखौ आखिना लानोसै बेवहाय 6.3 हा 6.3 नि बे जाबाय जोंनिया 10 नाम्बार. So बेखौ आखिना लाबाय आङो मोननै आखान्थिथाम आरो बिसोर मोननैनि नैखौ होनोसै आङो A B C निफ्राय नैखौ होनोसै F माने E G F बेबायदि आरोना आङो. स' नाय बेवहाय जों मा लानो होदो CD आरो GH CD आरो GH नैबे आं CD लाबाय बिथिं GH बिदि मा होनदों ACB माने नै CD आ ACB आरो नै HG आ FGE नि दानखावग्रा माने बाइसेक्टर दानखावग्रा मानेथ' बुजियाखै नोंथांमोना दानखावग्रा माने मा नै एंगलखौ जुदि नै DE आ C आ जुदि दानखावो माने नै खनाजों बे खनाजों समान जागोन आरो नै HG आ जुदि नै FGE खौ दानखावोबा जोंनिया नै खनाजों बे खनाजों मा जागोन समान जागोन. बेखिनिया क्लियार. स' दा जोङो नैसोर मोनथामखौ जोङो फोरमान खालामनांगौ बिदि जायोब्ला आरो बेवहाय होदों ABC आरो FEG जों मा जोंनिया महरसे. स' दा बेवहाय जोङो नै मोनसेखौ जोङो फोरमान खालामग्रोगोन 3 नाम्बारखौ लोगोफोर. मानोना नाय 3 नाम्बारखौ जों जुदि फोरमान खालामग्रोयोब्ला अब्ला जों डाइरेक्ट 2 नाम्बारखौ जोङो लिरखानो हायो. मानोना जोङो महरसे जाबा बेबायदि जायो जों मिथिखागौ. स' बेनिखायनो नैखौ जोङो महरसेखौ जोङो नै 3 नाम्बार खालामग्रोगोन बिनिफ्राय सेखौ बिनिफ्रायसो जोङो 2 नाम्बारखौ खालामनाय जागोन. स' दा आं होनायखौ लिरना लानोसै. होनाय दङ बांद्राय लिरनो नाङा होनाय थानायफोरखौ होनाय दं. आं मेन पार्टखौ लिरना होनोसै. होनाय दङ ट्रायंगल ABC महरसे ट्रायंगल EGF जायखिजाया लाबाय आरोना बिसोर मोननैया महरसे होखानाय दङ लोगोफोर माबानो आरोना सोंथि बायदियावनो. देयारफोर मा जागोन एंगल A इक्वल टू एंगल F बेखिनिया क्लियार. जों महरसे जायोबा बिदि जाखायो जोंनिया. एंगल C इक्वल टू एंगल G नै एंगल C जों एंगल G जों समान जाखागोन बेबोथ' क्लियारखा लोगोफोर. स' बिनिफ्राय आरो मा जागोन एंगल B इक्वल टू एंगल E बेबो जोंनिया मा जाखो समान जाबाय. स' आं नैखौ एक्सुवेलि उनावसो लिरनांगौमोन. स' नै मोनसेखौ आं बिदि माबोरै खालामना लिरनो हायो आरोबाव नैबायदि खालामना लिरनो हायो बेखौ आं जुदि नों हाफ अफ एंगल C इक्वल टू हाफ अफ एंगल G बिथिंबो हाफ होबाय आङो. हाफ होनाय लोगो लोगो जों मा खालामनो हायो नाय जिहेतु जोंना नै एंगलजों बे एंगलजों समान मानो समान जिहेतु जोंनिया CD आ नै एंगलनि दानखावग्रा आरो HG आ नैनि एंगलनि दानखावग्रा. स' देयारफोर जों मा होननो हायो देयारफोर implies that angle ACD equal to angle FGH आरो थामहिनबा और होनानै मा होननो हायो angle BCD equal to angle EGH नैखौ आं होनसै 1 नाम्बार नैखौ आं होनसै 2 नाम्बार बेबायदि मोनो. मानो मोनो होनना बुंबा मा होनो जोंनिया जिहेतु CD आरो HG आ एंगल C आरो एंगल G खौ दानखावो. मोजां लोगोफोर जिहेतु जोंना बे C आरो G आ एंगल
CD आरो HG आ एंगल C आरो एंगल G खौ दानखावो स' बिनिखाय जोङो नै मोनसेजों बेजों समान दिन्थिनो हागोन नैजों बेजों समान दिन्थिनो हागोन आं नैयाव बुजायना होनाय जाबाय नै हाफ एंगल C हाफ एंगल G इक्वल टु जोङो मा लिरनो हायो नै मोनसेया नैजों रिलेटेड गैया हा नैनि उनाव नैखिनाखौ लिरजागोन लिरबाबो आं मा होनदों नैखिनाखौ लिरफ्लांना लाबाय स' दाबो जे नङा नैखिनानि उनाव नैखिनाखौ लिरजागोन आरो लिरबोना स' बिनिखाय जों मा लिरनो हायो एंगल ACD इक्वल टु एंगल FGH आरो मा एंगल BCD इक्वल टु एंगल EGH इखिना क्लियार ना लोगोफोर स' क्लियार दा जों एबार मा नाम्बार खालामगोन थार्ड नाम्बार खालामनांगोन थार्ड नाम्बार खालामनो दो ट्रायंगल DCA महरसे ट्रायंगल HGF जों नैखौ खालामदोंसै लोगोफोर दा आं नोंथांमोनखौ आगोलनो बुंखादों जे जोंनिया जुदि जोङो महरसे जुदि नैबायदि जुदि महरसे दिन्थिनांगौबा जोंनिया मा खालामनानै जों दिन्थिनो हायो जों मा खालामनानै दिन्थिनो हायो आंनि ओरैनो S लिरनो हायो बेबायदि दिन्थिनाबो महरसे दिन्थिनो हायो साइड एंगल साइड बिनिफ्राय एंगल और एंगल स' बेबायदि आं नोंथांमोनखौ सिगांनि भिडिअफोरावनो बुजायखाना होनाय जादों स' नोंथांमोना प्रिभियास क्लासफोरखौ नायाखैब्ला सिम्पलि प्लेलिस्ट थांनानै नायबानो जाबाय स' दा बेवहाय नाय जों मा ट्रायंगलखौ दिन्थिनांगौ DCA माने DCA नै मोनसेखौ आरो HGF आरो नै मोनसेखौ स' नाय बेवहाय नै एंगल A जों F जों समान नैया बेवहायनो जों मोनखादों आरो बेखौ मानो मोनखो जों मिथिखागौ जुदि महरसे जुदि जायोब्ला मोननै आखान्थिथामा महरसे जायोबा बिनि मोखांसे खनाफोरा मा जायो समान जायो आरो बिनि मोखांसे आखान्थिफोरा स्रें रुजुथाव थायो जेनेबा मोखांसे आखान्थिफोरखौ स्रें रुजुथायखौ जों लिरना लानो नाङा बेखौ जों इउज खालामो नालाय स' बेनिखायनो लिरना लायाखै जोङो मोखांसे आखान्थिथामफोरखौ समानै लिरना लाबाय बेवहाय A जों F जों समान C जों G जों समान B जों E जों समान क्लियार ना लोगोफोर स' नियाव मा लिरगोन ट्रायंगल DCA आरो ट्रायंगल HGF नि फ्राय मोनो मा मोनो एंगल A इक्वल टु एंगल F होनाय दंबो लिरजागोन आरो नैखौ नाम्बारिंबो खालामनो हागोन हमना ला नैखौ 1 होबाय ओमफ्राय नैखौ 2 नैखौ 3 होबाय ओमफ्राय नैखौ मा होखो आङो 4 होबाय नै होमबाना मा लिरजागोन नोङो 1 नि फ्राय बुजिना लोगोफोर गावबा गाव आरोना बेखौ खुसि बायदि लिरबानो हागोन बाट नोंथाङा मिस्टेक खालामनाङा लिरनाय स्टाइलफोरखौ स' नाय बे मोनसे जाबाय स' बिनि उनावहाय जों मा लिरनो हायो जोङो ACD इक्वल टु FGH माने ACD FGH जों मा लिरनो हायो एंगल ACD इक्वल टु एंगल FGH बेखौ मानिफ्राय मोनगोन 1 नैबे 1 नैबे 2 नैबे 3 हा नैनि 2 हा नैबे 2 निफ्राय मोनो क्लियार ना लोगोफोर नैबे FGH नाय जोङो दा एंगल प्रपार्टि बायदि जों मा लिरनो हागोन देयरफॉर ट्रायंगल DCA महरसे ट्रायंगल HGF मा प्रपार्टि बियो एंगल प्रपार्टि बायदि जों बेखौ महरसे दिन्थिनो हाबाय क्लियार जाबाय ना लोगोफोर बेथ' क्लियार जाबाय स' एबार जों खालामगोन 1 नाम्बारखौ स' नाय 1 नाम्बारा मा खालामनो होदो जोंखौ CD बाय GH इक्वल टु AC बाय FG स' नोंथांमोनखौ आं बार होनो जे नैनि अंकखौ जुदि जों खालामनो थाङोब्ला नोंथांमोना बे प्रिभियास क्लासनि मेथ्सफोरखौबो एसे आइडिया थानांगोन अब्लासो जोङो नैनि मेथ्सखौ इजिलि जोङो खालामनो हागोन आरोना नङाब्ला नोंथांमोना बेले बेजे जागोन स' आं नै साइडथिं खालामना होनोसै बेखौ एबार नै नाम्बारखौ लोगोफोर स' बे नाम्बारखौ आं खालामनो थांगासिनो नाय बेनिफ्राय 1 नाम्बारखौ नाय जिहेतु जोङो बेवहाय मोनदो नैखौ जिहेतु जोंनिया नैबे मोनबाय जिहेतु ट्रायंगल DCA महरसे ट्रायंगल HGF बेखौथ' बेवहायनो जों फोरमान खालामखांबाय स' देयरफॉर जों मा लिरनो हायो जोंनिया मोखांसे आखान्थिफोरा जोंनिया मा जायो स्रें रुजुथाय थायोना लोगोफोर स' बेनिखायनो जों मा लिरनो हागोन CD नै ACD नि CD खौ लाबाय जों नैथिं CD बाय HG बा GH इक्वल टु बिनिफ्राय AC बाय FG मा AC बाय FG मानोना जोङो महरसे आखान्थि थामनि
आखान्थिथामनि मोखांसे आखान्थिफोरा स्रें रुजुथायाव थायो बेलासे सिम्पल लिरना फैबानो जाबाय स' एबार जोंनिया मा 2 नाम्बार स' 2 नाम्बाराव जोंनिया मा खालामनो होदो ट्रायंगल DCB महरसे ट्रायंगल HGE स' बेबो सिम्पल लोगोफोर जों माखौ दिहुननो होदो ट्रायंगल नै मोनसेखौ आरोना नै मोनसे आखान्थिथाम आरो नै गाहायनि मोननै आखान्थिथामखौ जोंखौ मा खालामदो माने नैजों बेजों महरसे दिन्थिनो होदो जों मिन्थिखागौ नै आखान्थिजों अलरेडि जोंनिया माबा जाखाना दोङो नैया जों फोरमान खालामना नैया BCD एंगल आरो EGH मा समान बेखौ जोङो फोरमान दिन्थिनानै दोनदों दा बेखौ सल्युशन खालामदों आरोना ट्रायंगल DCB आरो ट्रायंगल HGE निफ्राय मोनो मा मोनगोन बेनिफ्राय जों मोनो एंगल B इक्वल टू एंगल E या एंगल B इक्वल टू एंगल E बेखौ जोङो लिरनानै खादों मानिफ्राय मोनगोन बेखौ 4 निफ्राय मोनो क्लियर ना लोगोफोर बिनि उनाव एंगल BCD इक्वल टू एंगल EGH मुनिफ्राय मोनो इखो 3 नम्बरनिफ्राय 3 निफ्राय मोनो बेबायदि गावनि सुबिदा बायदि लिरबानो जाबाय आं 3 2 बेबायदि लिरदों नोंथांमोना बेबायदि लिरनो गोसो गैयाबा गावनि मेथडजों लिरनोबाबो लिरजागोन बाट नोंथांमोना रुलखौ एसे मोजाङै बेबायदि लिरबानो जाबाय आरोना स' देयरफर ट्रायंगल DCB महरसे ट्रायंगल HGE मा महरसे जाखो एंगल प्रपार्टी स' बेबायदि सिम्पल दा 10 नाम्बारा जोंनिया जोब्बाय लोगोफोर स' एबार जोङो 11 नाम्बारखौ सावरायलायनोसै स' आंनिखौ माबाना होनाय जाबाय स' एबार 11 नाम्बारखौ सावरायलायनोसै एबार स' बेवहाय मा दोङो सावगारि 6.40 आव ABC गोरोबनाय आखान्थिथामनि AB इक्वल टू AC आरो CB खौ फोलावनाय आखान्थिया E आ मोनसे बिन्दो जुदि AD पारपेंडिकुलार BC आरो EA पारपेंडिकुलार AC फोरमान खालामदि ABD महरसे ECF नै मोनसे आखान्थिथामखौ नै मोनसे सावगारिखौ लानो होदो आरोना स' सावगारिया जोंनिया होखानाय दोङो अब्लाबो आं आखिनानै दिन्थिनोसै लोगोफोर स' नै सावगारिखौनो आखिनोसै आं बेवहाय 11 नाम्बार हा नैबे मा नाम्बार लोगोफोर 11 नाम्बार 6.3 बिनि 11 नाम्बार स' सावगारिखौ आखिनाय जाबाय आंनिथिं नैबे एकदम इजि लोगोफोर गोरा नङा नोंथाङा एसे ट्राइ खालामनो हागोन आं होनाय थानायखौ जास्ट लिरना लानोसै हा लोगोफोर होनाय दं कलमजों लिरबानो एसे मोजां जागोन खोमा होनाय दं ABC गोरोबनाय आखान्थिथामनि होनाय दङ AB इक्वल टू AC नै AB जों AC जों जोंनिया मा होनाय दङ AB इक्वल टू AC होनाय दङ स' डाइरेक्ट लिरखानो हायो स' देयरफर एंगल ABD बेबायदि लिरनो हागोन इक्वल टू एंगल ACD स' नैखौ लिरनो हायो ना बेबायदि जों मिथिगौ जे जोंनिया जुदि मोखांसे आखान्थिफोरा समान जायोबा जोंनिया मोखांसे खनाफोराबो समान जायो जों आरो नैबायदिबो बुंखानो हायो जोंनिया मा होनदो जोंनिया गोरोबनाय आखान्थिथामनि बिनि मोखांसे खनाफोरा समान आरो बिनि मोखांसे आखान्थिफ्राबो समान जायो स' नैबायदि आरोना जुदि नैबे जोंनिया गोरोबनाय आखान्थिथामबा हमना ला ABC आ जुदि गोरोबनाय आखान्थिथामबा बिनि नैसोर मोननै आखान्थिया जुदि समान जायोबा नैसोर मोननै आखान्थिया मा जायो खनाफोराबो जोंनिया मा जायो समान जायो बे जाबाय गोरोबनाय आखान्थिथामनि प्रपार्टिस होनजायो बेखौ लोगोफोर स' बेखायनो नैबे बेबायदि लिरबाय आङो नैखौ लिरजागोन आरोना मोखांसे आखान्थिफोरा समान जाबा मोखांसे
खनाफोराबो समान जायो स' आंनिखौ बुजि मोननाय हिसाबै ओरैनो लिरना होनाय जाबाय आरोना स' ओमफ्राय दा बेयो जोंना बेखिना क्लियार जाबाय स' दा जोंना आरो मा होनाय दङ नायदो AC खौ फोलावनाय आखान्थिया E विन्डो होनानैसो आरो नैखौ होनाय दङ ना आरो मा होनाय दङ AD पारपेन्डिकुलार BC होनाय दङ मा होनाय दङ AD पारपेन्डिकुलार BC स' बिनि उनाव होनाय दङ आरो EF पारपेन्डिकुलार AC बेबायदि होनाय दङ स' देयारफर फोरमान खालामनांगौ दि जों मा फोरमान खालामनांगौ निया ट्रायंगल ABD महरसे ट्रायंगल ECF स' आं आगोल होनखादों जे जायखौ महरसे आखान्थिथामफोर जाय आखान्थिथामफोरखौ महरसे खालामनो दिन्थिनांगौ जों बे मोननै आखान्थिथामखौनो जोङो लानानै फोरमान खालामनांगोन लोगोफोर स' दा ABD आ मा मोनसेया ABD नैबे ABD आखान्थिथामा बेनिफ्राय ECF आ जाबाय नैबे ECF स' बिसोर मोननै आखान्थिथामखौ जोङो महरसे दिन्थिनांगौ स' बिसोर मोननै आखान्थिथामखौ महरसे दिन्थिनांगौबा जोंनिया महरसे दिन्थिनायनि जोंना रुल रेगुलेसनफोरा मामोन साइड दङ एंगल बेबायदि आरो जायखिजाया महर जोङो दिन्थिनो हागोन साइड एंगल बेनिफ्राय आरो एंगलबो दङ साइड साइडबो दङ एंगल बेबायदिबो दङ आरोना स' बेनिफ्राय RHSबो दङ RHS आ जाबाय जोंनिया मानि थाखाय बियो खनाथि आखान्थिथामफोरनि खारै आरो मा दङ जोंनिया RHS बेबो दङ RHS माने मा राइट एंगल R दङ राइट एंगल माने खना H माने हाइपोटेन्यूज बेनिफ्राय S माने हले जायखिजाया साइड आरोना बेखौ RHS खौ बहा बाहायो जोङो अनलि फर राइट एंगल ट्रायंगल बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय नोंथांमोना बेखौ क्लास 9 आव सोलोंदों अबसे नोंथांमोना जुदि क्लास 9 आव मोजाङै सोलोंदोंब्ला बेखौ नोंथांमोना बुजिखागोन आरोना स' जोङो बेखौ जोङो महरसे दिन्थिनांगौ दा फोरमान खालामदोंसै ना आखान्थिथाम ABD आरो आखान्थिथाम ECF निफ्राय मोनो मा मोनगोन नाय जोंनिया मा होनाय दङ जिहेतु AD जों BC जों पारपेन्डिकुलार ने थोंगोर बेनिफ्राय EF जों आरो AC जों थोंगोर स' बिनिखाय जोंनो नै मोननै आखान्थिथामखौ जों लानो दं होमबा मा जागोन ADB नैबे 90 डिग्री जागोन जाया नैबे 90 बा अबियासलि नैबे 90 जागोन ओमफ्राय EFC नैबेथ' 90 जाखागोन थोंगोरखा स' मा लाय जोङो एंगल ADB इक्वल टु एंगल EFC मा डिग्री बे 90 डिग्री क्लियार ना लोगोफोर बेखिना क्लियार आरो जोंना एंगल दोङो आरो मोनसे एंगल जोङो दिन्थिनो हाबानो जोंना सल्भ जाबाय ABD एंगल ABD इक्वल टु नै मा ACD मोनना लोगोफोर नाय ACD नाय ACD नि जायगायाव जों मा लिरनो हायो FCE हागोन हाया ACD खनायाथ' मोनसेयानो थागोन ACD बाबो जोंनिया FCE खनाया मोनसेयानो थाखागोन स' मा लिरनो हायो जोंनियाव FCE जोङो नैखौ 1 नाम्बार होनसै 1 नाम्बार होबा नै मा होगोन 1 निफ्राय बुजिना लोगोफोर स' नैबायदि नोंथांमोना कनफिउजन जाना सार बेवहाय ACD दङ नोंनिया मा गोदै FCE जाखो बेबायदि कनफिउजन जानाङा जों FCE लाबाबो ACD लाबाबो जोंनि नै C खनायानो बाट जोङो माबाखौल'सो जोङो एक्सटेन्ड खालामनो हादों बै साइडखौल'सो नैबायदि आरोना जेनेबा फर एग्जाम्पल आं नैथिं बुजायना होनसै नैथिं हमना लाबानाय नैबे A नैबे B आरो C बार हमना ला नैबे आरो D बो दङ आरोना मोनसे बिन्दो दङ D होमब्ला नाय नै DBC हमना ला DBC हमना ला नैबे 90 डिग्री लोगोफोर नै सरि 90 जानो हाया बिदि नै हमना ला 60 डिग्री आं लाबाय दा नाय DBC इक्वल टु बेसेबां जागोन 60 डिग्री जागोन बेखिनियाथ' क्लियारखा DBC बेसेबां जागोन 60 डिग्री जागोन होमब्ला आरो जुदि जोङो ABC लिरोबा एंगल ABC लिरोबा बेसेबां डिग्री जागोन अबियासलि DBC आ जुदि 60 जायोबा ABC आबो जोंना मा जागोन 60 डिग्री जागोन स' बेबायदिनो जोङो नैखौबो कनभार्ट खालामना माबायदि लिरनो हायो जिहेतु जोंनिया ACD नि जायगायाव जों मा लायो FCE खौ मानो आरो बेबायदि कनभार्ट खालामनायनि मिनिङानो जाहैबाय जोंनिया मा आखान्थिथाम जोंखौ मा खालामनो होदो FECF बे आखान्थिथामखौ लानो होदों बेनिखायनो जोङो
नैयाव जोङो कनभार्ट खालामनानै लानो नांगोन स' देयारफर ट्रायंगल ABD महरसे ट्रायंगल ECF माबा बायदि मा रुल बायदि मोनखो जों बेखौ एंगल प्रपार्टी स' दा बेबायदिनो जाबाय आरो ना स' देयारफर नैबे जोंना दा फोरमान जाबाय स' 12 नाम्बारखौ सावरायलायनोसै स' 12 नाम्बार मा दङ जोंनिया ABC आखान्थिथामनि AB आरो BC आखान्थि आरो AD गेजेरमाया गुबुन मोनसे आखान्थिथाम PQR नि फारियै PQ आरो QR आखान्थि आरो PM गेजेरमानि जेसें रुजुथाय सावगारि नै मोनसे सावगारिखौ 6.41 स' दा दिन्थिनांगौ ट्रायंगल ABC महरसे ट्रायंगल PQR आं बेखौ नोंथांमोननो डायग्रामजों बरिया आसे खालामना होनोसै स' 6.3 नि मा नाम्बार बेयो जोंनिया जाबाय एबार 30 नाम्बार 12 नाम्बार लोगोफोर मा नाम्बार 12 नाम्बार स' आं डायग्रामखौ आखिनोसै मा दङ ABC आरो PQR स' बेबायदि जोंनिया जों दा मा होनाय दङ बेखौ जों फार्स्टलि लिरना लानांगोन स' ABC आखान्थि गेजेर स' नोंथांमोनखौ आं मोनसे बुंनो नागिरदों बेवहायनो स' जों गेजेरमा माने जों मा बुजियो स' गेजेरमा नैयाव मा होनदों ADआ नैनि गेजेरमा स' गेजेरमा माने नै ओरैबायदि जे जोंनिया नैबे माने Dआ नै BCनि गेजेर बिन्दो जुदि गेजेर बिन्दोसिम गेजेर बिन्दोखौ लानानै जुदि जों दाजाबा अब्लासो जोङो बेखौ गेजेरमा होननानै बुंनाय जागोन थामहिनबा नै आखान्थिजों नै आखान्थिजों समान जागोन माने BDजों DC समान जागोन आरो थिग बिदिनो QM जों MRआ समान जागोन मानोना जोंनिया PMआ गेजेरमा स' गेजेरमानि ओंथिया बेनो जे जोंनिया जायखिजाया मोनसे जुदि आखान्थिथामनि मोनसे गेजेर बिन्दोखौ लानानै बै आखान्थि बै माबादों आरोना हमना ला नै बिन्दोजों ओरै दाजाबबाय आरोना दाजाबा नैबे गेजेर बिन्दो जानांगोन अब्लासो जोङो नैखौ गेजेरमा होननानै जोङो बुंनाय जागोन स' बेबायदि सिम्पल स' बेवहाय आं लिरना लानोसै होनाय दङ गिभेन BD इक्वल टु DC होनो हायो आरोना BD इक्वल टु DC आरो मा जागोन जोंनिया QM इक्वल टु MR बेबायदि जों लिरनो हायो जोंना BD इक्वल टु DC QM इक्वल टु MR मानोना ADआ गेजेरमा स' बेबायदि लिरनो हायो स' नैखौबो मानोना नैबे माबे PMआ गेजेरमा क्लियार ना लोगोफोर स' बेखिनिखौ लिरबानो जाबाय फार्स्टलि स' नाय जोङो बेवहाय आरो मोनसे मा लिरनो हायो जों बेबायदि लिरनो हायो नाय स' बेखौ जों लिरनो बेबायदिबो लिरजागोन आरो नोंथांमोना लिरनो गोसो गैयाबाबो माबा नैबायदि आरोना जेनेबा फर एग्जाम्पल देयारफर जों मा लिरनो हायो BD BC नै BC टटेल माने नागिरो आरोना BC इक्वल टु जों मा लिरनो हागोन BD प्लास DC बेखिनिया क्लियार ना लोगोफोर स' इक्वल टु नाय BD नै BDनि BDखौ लाखिबाय DCनि जायगायाव आङो BDखौ लिरबाय बेबायदि स' मा जागोन नैबे 2BD स' नैथिं BC स' इमप्लाइज जे 2खौ बिथिं लाबोदो दा मा जागोन होनबा BC बाय 2 इक्वल टु मा जागोन ना BD स' नाय बेखौ जों सिम्पलि आं डाइरेक्ट लिरखानोबो हायो जों नैखौ जुदि नोंथांमोना जुदि नैखौ बुजि मोनदोंब्ला नैखौ नोंथांमोना नै लाइनखौ डाइरेक्ट लिरखानो जायो स' देयारफर BD इक्वल टु हाफ अफ BC बेबायदि लिरना होबानो जाबाय स' नैनिफ्राय नैखिना लाइनखौ नोंथांमोना जुदि बुजिदोंब्ला लिराबाबो जागोन आं जास्ट बुजायनो कारणे लिरना होनाय जाबाय स' सिमिलारलि थिग बिदिनो जों मा लिरनो हायो QM इक्वल टु QR बाय 2 बेबायदि लिरनो हायो आरोना जिहेतु नैखौ जोङो नैबायदि लिरनो हाबा नैथिंखौबो मा लिरनो हायो QM इक्वल टु QR बाय 2 नैथिंना मा BD इक्वल टु BC बाय 2 स' बेबायदि स' आं दा नाय नैखिना बुस्थुखौ आं नैनिखौ बुजायना होनाय जादिया डाइरेक्ट नैखौ आङो नै लाइनखौ लिरखाना होनाय जाबाय स' आरो जोंनिया होनाय दोङो आरो जोंनिया मा होनाय दोङोमोन लोगोफोर होनाय दोङो दे
आरो होनाय दं मा होनाय दं जोंनिया AB बाय PQ बिनिफ्राय BC बाय QR इक्वल टू AD बाय PM स' नैबे होखानायानो दङ लोगोफोरनिया नाय बेवहाय नाय फरायना नायबा नोंथांमोना हमनो हागोन ABC आखान्थिथामनि AB BC आखान्थि आरो AD गेजेरमाया गुबुन मोनसे आखान्थिथाम नै मोनसे आखान्थिथाम खोन्था ना PQR नि फारियै PQ आरो QR आखान्थिथाम आरो PM गेजेरमानि स्ट्रेंथ रुजुथाय स' बेबायदि जोंनिया होखानायानो दोङो स' बेखिना क्लियार ना लोगोफोर स' इमप्लाइज दैट AB बाय PQ इक्वल टू नै BC नि जागायाव जों मा लायो हाफ अफ BC हाफ अफ QR इक्वल टू AD बाय PM आं मा होखो BC नि सिगाङाव मा होखो हाफ होबाय माने 1/2 होबाय QR नि सिगाङाव मा होखो आङो 1/2 होनाय जाबाय आरो बेखौ मानो होनाय जागोन नोंथांमोना मिथिगोन दा सिम्पलाइज दैट नैखौ मा होखो AB बाय नैबे PQ होनना थाबाय नाय हाफ अफ BC बाय 2 इक्वल टू मा लायो BD स' नोंनिया BC बाय 2 आरोना नैबे दिनै बायदि आरोना हाफ अफ BC आरो BC बाय 2 मोननैबो एखे लोगोफोर बे BC बाय 2 खौनो जोङो हाफ अफ BC बो लिरनो हायो स' BC बाय 2 नि जागायाव जों मा लायो BD स' नैनि जागायाव जों मा लायो BD लिरबाय स' बिदिनो हाफ अफ QR नि जागायाव जों मा लायो QM इक्वल टू AD बाय PM स' स्टेपफोरखौ गोसोआव लाखिबाय हा लोगोफोर स' बेखिनियाथ' क्लियार जाखाबाय गासैबो स' नाय जोंनिया मा जाखो बेवहाय जों मा मोनखो AB बाय PQ नै सावगारिखौ नायदो दा लोगोफोर नै AB बाय PQ मोनबाय ना नैया बेवहाय ओमफ्राय BD बाय QM BD बाय QM मोनबाय बिनिफ्राय आरो AD बाय PM स' देयारफोर जोंनिया नै मोनसे आखान्थिथामदो बे मोनसे आखान्थिथामदो जोंनिया मा जागोन लोगोफोर महरसे जाबाय स' देयारफोर जों मा लायो देयारफोर आखान्थिथाम ABD महरसे आखान्थिथाम PQM मानो महरसे जाखो साइड निया साइड स' बेबायदि जोंना साइड बायदि बियो जोंना मा जाखो लोगोफोर महरसे जाबाय स' आंना एसे पेजआ जोब्बाय स' बेनिखाय आं बिथिं लाना होनसै पेजखौ नैथिं ओरै लामना होनसै स' बे महरसे जाबायना महरसे जाबाय स' नाय जोंनिया जुदि जोङो महरसे जुदि जायोब्ला लोगोफोर जों महरसे जायोबा मा खालामनो हायो बिनि CPCT बायदि करेसपन्डिं पार्ट माने मा होनदों करेसपन्डिं CPCT रुल बायदि जों मा लायो करेसपन्डिं पार्ट्स अफ कनग्रुएन्स ट्रायंगल्स आर इक्वल स' बेखौथ' नोंथांमोना क्लास 9 आव मोनखादों माने महरसे जुदि जायोब्ला बिनि मोखांसे आखान्थियानो जा मोखांसे खनायानो जा गासै मा जायो जोंनिया समान जायो बेखौ जों सुंद' महरै इंलिसाव मा होनना बुङो CPCT स' जिहेतु बिसोर मोननैया जिहेतु जोंनिया महरसे जाबाय स' बेनिखायनो नाय बिसोर नै मोनसे ट्रायंगल दं नै मोनसे ट्रायंगल जिहेतु महरसे जाबाय अब्ला जों मा लायो नै खनाजों बे खनाजों जोङो समान होनानै जों लिरनो हायो आरो मानो लिरनो हायो CPCT रुल बायदि स' देयारफोर मा लिरनो हागोन स' देयारफोर एंगल ABD इक्वल टू एंगल PQM P माने ABD इक्वल टू PQM जाबाय मा रुल बायदि बियो CPCT बेखौ आं बुजायखाबाय जोंना जुदि महरसे आखान्थि थामफोरनि मोखांसे आरो माबाफोरा समान जायो होननानै जोङो लिरनो हायो CPCT रुल बायदि स' जों बेबायदि आरो बेखौ सर्ट महरै नायो सर्ट महरै लिरबा एंगल B इक्वल टू एंगल Q बेबायदिबो जोङो लिरनो हायो स' जोंखौ मा फोरमान खालामनो होदोंमोन स' जोंखौ बेवहाय फोरमान खालामनो होदों ABC आरो PQR जोंनिया महरसे स' जोंनिया दा सिम्पलि स' देयारफोर ट्रायंगल ABC आरो ट्रायंगल PQR निफ्राय मोनो ट्रायंगल ABC आरो ट्रायंगल PQR निफ्राय मा मोनो एंगल B इक्वल टू एंगल Q बेखिनियाथ' जोंना क्लियार खा लोगोफोर नैया दा फोरमान खालामखाबाय बेखौ फोरमान खालामनाय जाबाय होननानै गोजौआव होलाया बेखौ आं 1 नाम्बार होबा र' नैखौ जोङो 1 नाम्बार होनसै नैखौ आं मा होनसै 2 नाम्बार होनसै नैखौ 2 निफ्राय मोनो होनना लिरबाय आं 2 निफ्राय स' बेनिफ्राय नाय जों नैनिफ्राय मा लिरनो हायो AB बाय PQ बिनिफ्राय आरो नै मोनसेखौ नाङा जोंनो बिनिफ्राय BC बाय नै मोनसेखौ लिरनो हायो आरोना
नैखौ 1 होनसै नैखौ 1 हो स' AB बाय PQ बेनिफ्राय BC बाय QR लिरनो हायोना लोगोफोर स' नैनिफ्राय स' बेखौ मा लिरनो हायो AB बाय PQ इकुवेल टु BC बाय QR मानिफ्राय लिरदो 1 निफ्राय लिरबाय स' देयरफॉर ट्रायंगल ABC महरसे ट्रायंगल PQR स' बे मा आखान्थिथाम मा रुल बेयो एंगल स' नाय जोङो सरि एंगल जाया बेयो मा जागोन साइड एंगल नैबे साइड नैबे एंगल स' साइड एंगल साइड बायदि जाबा बेयो स' नोंथांमोना नाय बिसोर मोननै साइडखौ लाबा बिनिफ्राय नै मोनसे एंगल बे मोनसे एंगल नोंथांमोना फोरमान खालामना होबा जाया लोगोफोर आं आगोलनो बुंखादों बेखौ जे जोंनिया जुदि जोङो साइड एंगल साइड जुदि बाहायोब्ला जुदि नोङो नैसोर मोननै आखान्थिथामखौ जुदि लायोब्ला अब्ला नों खनाखौ मा खालामनांगोन जोङो नै मोनसे खनाजों बे मोनसे खनाजों लागोन नोङो नै मोनसे खनाजों बे मोनसे खना आरो एबा नै मोनसे खनाजों बे मोनसे खनाजों नोङो दिन्थिनानै नैसोर मोननै आखान्थिफोरखौ सें रुजुदाव दिन्थिबा नोंथांना मिस्टेक जागोन मानोना जोङो एंगोला नैखौ जि खनाखौ लादों बे एंगोला साइड मोननैनि गेजेराव थाथारनांगोन माने सें रुजुदाय साइड दिन्थिदों नोङो बे साइड मोननैनि गेजेराव थाथारनांगोन अब्लासो जों बेखौ साइड एंगल साइड बायदि जोङो महरसे दिन्थिनो हायो स' लोगोफोर जों नै भिडिअनि गेजेरजों बिसोर बेखिनिखौनो सावरायनाय जाबाय स' थाबैनो जों नेक्स्ट कुइसनखौ बानायगोन स' गोजोन्थों लोगोफोर स' नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानब्ला जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेशन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स' गोजोन्थों लोगोफोर बाय बाय